लोगोफोर दिनै ओंखारफैलायबाय आरोना आंनि गोदान भिडिअ बरायफैदों गासिबो आंनि बाक्सा बिएस ब्लगार चेनेलनिफ्राय थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ नायलांबाय थादों बोरै जायो माने दिनै रायजोफ्रा खामानि मावगोन आरोना जेनेबा गामियाव फुजा होआ आरोना जोंना खामानि मावोबा बेयाव थांगोन आरोना आङो नायलांबाय थादों भिडिअखौ लोगोफोर गेदेराबो दं नालाय आं रोङालै जिउबा दामनो नै दायाव हेबगासिनो आरोना बेजों फैथ'बाय जोंहा नोंमाय मा दसे खामानियावनो नोंहाजों उन्दुलायबायानो र' बैयाव मुलिनो थांनि अखा हाबाथाय माबागोन अखा हानाबासो हो 3 घन्टासो ना अ बे अखा हाबाथाय माने बोरैबा जागोन होनना माने सान्दुं गोसाबा नालाय सान्दुं गोसा नालाय होबाय आरोना बेयाव माबाखौ माने मुलि होदो आरोना इयाव हाग्रा राननायनि ओमफ्राय माने होनदों आरोना इयाव सान्दुं गोसा नङाबाथाय खामानि जाया अखा हानाबा बोरैबा जागोन ना बेखायनो होनदों आरो लोगोफोर 27,000 masih ya? बेयाव सां ओरै बानायना होदों आरोना जों लोगोफोर साङा बायबाय माने इनि आथिंफोरा गुनजाबायना औवानि नालाय जिबौफोर दं नामालै बनाय जागोन जानायालाय खामिया जानाय बायदिखौन जाय बायदिखौ बहुत बुरजा फैसा दं नुखाबायसो ना माबा मोनसे बुस्थु गाखोलाय थिखांना दोननो नागिरबालाय दिगदारानो जागौमोन सम साहा लाल साहा आरोना गोजा नामा सार नै माबा भिडिअ लाबाय थायो साहा मोनलाङाखै बिथाङा जोंनि सा लोंनायखौ नै नायगासिनो गल'ल'नो मा लुगैदों दा लोंनो खुदै गगासिनो सार नोंनि लोंनायखौ मार साफा नायबाय दंलै खुदै गलायनायनो दानो मिटिं जाबाय दं आरोना लोगोफोर दा दसे थांसिगोन आरोना जोंनाव माने खामानिया जोब्बाय नालाय थ' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट सेयार खालामना साबसक्राइब खालामना लोगोफोर बेलेग अनखौबो दाबायना लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै थाबै लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय